नोंथाङा जि एक्सिडेन्ट जादों नों बहा थांनानै माब्रै एक्सिडेन्ट जायामोन? आङो गिबियाव थांदोंमोन बै बावखुंग्रि हाजो गाखोनाय मोनसे फेस्टिभेल दं नालाय बेयाव थांनानैहाय फैनानै आरो आङो गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव मोनसे प्रग्राम लानो होननानै फैदोंमोन। बेवहाय आङो गासिबो बावखुंग्रि हाजो गाखोनायावहाय गस्लाया आंना सिजोब्बायमोन। बेयाव आं बावखुंग्रि हाजोनिफ्राय फैनानै बावखुंग्रिनिफ्राय फैनानै बावरागुरियाव मोनसे माने आंनि ड्रेसखौ सोलायनायसै होननानै आं लाइन बासजोंसो फैदोंमोन आरो आं फैसा गैखाया नालाय बेनि थाखायनो आङो गस्ला गांसे बायनो होननानै आं ओंखारदोंमोन। लाइन बासजों थांनो होन्दोंमोन आं। दा बाव सासे गथ'आ आंखौ माने आदा बहाय थांनो होननानै सोंदों आरो बे गथ'खौ आं सिनाया, बे गथ'आ आंखौ सिनायगौ। आं ओरैबायदि जायगायाव थांगोन बेबायदि होननानै गाव गथ'आ लांफादोंमोन आरो बे जाब्रबथाया जादों बे बिनाकाथा बामोनफोरा नैबे सथ बामोनफोरा एरियायावहाय आरोखि ना। बेनिफ्राय आङो सेन्सलेस जाबाय। बेनि उनावहाय माखासे दैदेनगिरिफ्रा आंखौहाय सिनायनानै हस्पिटालाव एडमिट खालामदों आरोखि बेखिनियानो। दा नोंथांनावहाय बहा आघात जादों? आघात जानायाथ' नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ। आंनाव आघातआ मेजरा नैबे आं जानो हाया दा खुनुरुखुम रायलायो, जुस लोंलाबायनानै थायो, नेबाव नांदों। ओमफ्राय नैबावबो मोनसे आघात दङ नै सिङावबो, ओमफ्राय ओरैहाय आथिङा मिजौबाय थायो। आंनाव बिराद थै गदों। बेनि थाखायनो आंनावहाय दा स्ट्रेंथआ खम जादों आरो। औ आदसा बिनि फाहामथायनि एसे अनसुंथाइफोर मोनदोंना मोनाखै नोंथाङा? आं दासिम मोनाखै। माखासे लोगोआ फैदों, आं बेखौ मावनानै थांनो हानाय नङा माने एडमिट खालामहैदों। जेनेबा बामोनफोरानि मानसिफोर, आं बे एरियानि मानसि नालाय माने गोदोनिफ्रायनो आंबो माने लेखा फरायनाय समनिफ्रायनो आंनि माखासे लोगोफोर दङ। बे लोगोफ्रा आंखौहाय प्लास आदा बिरफुं नार्जारि ओमफ्राय आदा पप्पु नार्जारि बे बिथांमोना आंखौहाय माखासे हस्पिटालावहाय माने लहित मुसाहारि आरो बिथांमोनहा नायदों आंखौ। बिसोरनि आंखौ नैबे सुथेनायखौ बिसोरो क्लियार खालामनानै होदों। ओमफ्राय बिनि उनावहाय आं सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै दासिमबो। आदसा बे गुस्थिया जिथारदों नामा? गन्थं जिथारदों नामा? माने साजोंबो सिंजोंबो सुथेनांदों। आदसा दा नोंथाङा मा लुबैयो? माने जुदि सरकारा अनसुंथाइ होनो हायोब्ला सरकारनिफ्राय आं अनसुंथाइ लुबैयो। मा जालायखो फाग्ला नोंहालाय? बे थिखोनो हायैखौ नुवाखै आरो हमफा फैलाबो? नुवाखै नोङो आंहा खामानि मावनायखौ? आंहानोबा सोलाबाखै। मालायखौबा खब खेव बुंनो हागौ नोङो। फाग्लायाबो फुजायाव लांफाया नोंखौ। नै थांगोनबासो आं नोंजों। आरो मालाबा माइ हाननायावल' लोगो लाना। नांखालाबो दे नोंखौ एबारनिफ्राय। फाग्लायाबो थिखोफाया नोंजों। आरो बेखौबा एथ' गिदिर बोरै थिखोनांगौ जाखो? ओइ लावथाय, बे खानानै दोननाय दाउलाया मांमार हास'दो, हास'नानै गोदादो। साना गोजौ जाथारबाय, खामानि मावग्राफ्रा ओंखाम उखैबाय बे। दे फिथोबस्रि नोंहाबो मांबा। जोबखाबाय मादै। एफा गिदिर दाउलाखौ हारसिं सिथानो बालायलाङोलां। ओइ थां, बे सिखाया लाना फैथां। हारसिंलाय लाफैनो हाया नोङो? नुवाखै नों आं खामानि मावखानायखौ? गोख्रै लानानै फै। रागायासो मावनो हाय बायदि। मा बार लाबोनो थिननाया? नै फाग्ला सिखाया मा खेबफाथु नोंलाय? आरो हमथाफालाबो जोब्राबसो गारो। हनै फाग्ला दाउआनो खारबायसो हनै। आयौ! आइदिलै ओइ सुनि मा खालामखो नोंलाय? सुनि! आयौ फाग्लाया मा जाखो? आयौ आयौ आं दाउखौसो खुबैदोंमोन। मा जाखो? फाग्ला बेलाय बोरै हाबसनखोनो? बोरो!
दाउखौसो खुबैदोंमोन आङो नोंहालाय बोरै हाबजाखोनो फाग्लाया जेबो थाल थाया हनै फाग्ला गामसायाखौनो थालांबाय फाग्ला नै गामसाया मा स्टाइल गैया बेलाय हनै फाग्ला आन्दाज गैयि गामसाया हनै दाउआ फैदो सिदो अ ओइबारसो चान्स मोनबाय आं नोंखौ फाग्ला हगार सान गैथार माथो नोंलाय फाग्ला नोङो दाउ हमनाया मानसिखौसो दाउखौसो बारसिनदोंलै आङो साल्ला नोंखौ दिनै नागारा आङो नोंनि बिबु आसुगुर गासिबो जाजोबगोन आङो साला खम्बकथा